हेलो फ्रेंड्स, आंनि यूट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे जोबोर इम्पोर्टेन्ट खौरां लानानै फैदों, लोगोसे जोबोर दुखुनि खौरांबो बे आरो माखासेनि थाखाय बे जानो हागौ जोबोर खुसिनि खौरांबो जानो हागौ। थांनाय मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो खिन्थादोंमोन मा एग्जामा कैंसेल जानायनि 100% चान्स दं। हायर सेकेंडारि फाइनल एग्जाम आरो मेट्रिक एग्जामा कैंसेल जानायनि 100% चान्स दं। मानो होनोबा मोनसे डिसबेलेन्स परिस्थिति सृष्टि जाबाय जोंनि इन्डियायाव। माखासे स्टेटआ मा एग्जामफोरखौ कैंसेल खालामजोब्बाय। बेबायदियाव जोंनि आसामा एग्जामखौ कैंसेल खालामालासेनो माबोरै थानो हानो? स' आं सानो मा एग्जामखौ कैंसेल खालामनांगोनानो। आं नोंथांमोननो बुङाखै जे एग्जामखौ माने कैंसेल खालामबाय होनना बुङाखै, नाथाय एग्जामा कैंसेल जानायनि 99.999% मोनसे चान्स दङ। जास्ट बेखौ फोसावनो बाखि। मानो होनोबा जितु एकाडेमिक टाइमिंआबो 6 मान्थ अलरेडि माने बारलांबाय। जेसेखिनि एकाडेमिक इयार हमनानै होदोंमोन, जेरैहाय माने मोनसे चेन्ज खालामनानै मार्चहालागै खालामदोंमोन नामा, मार्चनि 31 मार्च। नाथाय बे हिसाबै नायोबाबो मा जाबाय, बेबो मोनसे डिसबेलेन्स जाबाय। CBSEआथ' कैंसेलानो खालामबाय। स' नरेन्द्र मदि सारानो एग्जामखौ कैंसेल खालामनानै होनो हायोबा जोंनि स्टेटनि चिफ मिनिस्टारा बेखौ बेसेबां हमथाना लाखिबावनो? बिथाङा गोबां नाजादोंमोन, नाथाय बिथाङा बाध्य जागोन। दिनै निश्चय डिसिसना फैगोन, एग्जामा जागोन जायानि डिसिसना दिनै निश्चय फैगोन। थेवब्लाबो आं फरायसा बिथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुङो जे एग्जामा कैंसेल प्राय जाबाय होनना सानजासिगोन। स' बेयाव माखासे फरायसाफोरा साननो हागौ माने जोबोर खुसिनि बाथ्रा होननानै, नाथाय गासैबो दायित्वआ फोरोंगिरि आरो ओनसोलनि मोनफा मोनफा एग्जाम बोर्ड थायो। बे एग्जाम बोर्डनि सायाव थांनो हागौ, नङाबा फरायसालिनि सायाव डिसिसना थांनो हागौ, फोरोंगिरिनि सायाव हेडमास्टारनि सायाव थांनो हागौ डिसिसना। स' सोरखौ पास खालामनांगौ सोरखौ फेल खालामनांगौ बे डिसिसनाबो गाहाय फोरोंगिरिनि आखायावनो थागोन। स' बेबायदि बेलायाव नोंथांमोना साननाङा जे पास फेल जानाय नङा, माने गासैबो पास जाजोबगोन बे नङा। फेल खालामनायनि मोनसे स्कप दाबो दं। स' माबोरै दाबो दं नाय नोंथांमोना, जायफोर फरायसाफोरा माखासे साबजेक्टखौ पासआनो जायाखै, 6 खानानो फेल जादों, गांबा गाहाम फेल जादों, गांब्रै गाहाम फेल जादों, बैबायदि फरायसाफोरखौ कुनु पध्य माने पास खालामनानै होनो हाथावा। स' मेट्रिक एग्जाम जायाखै होननानै पास आरो फेलनि अपसना गैया जागोन बे नङा। हायर सेकेंडारि एग्जामा कैंसेल जादों होननानै पास फेलनि अपसना गैया जागोन बे नङा। निश्चय पास फेल अपसना थागोन, नाथाय मा गाइडलाइन फैयो जों मिथिया। दिनै निश्चय फोसावगोन गाइडलाइनखौ। नाथाय एग्जामादि कैंसेल जाबाय बेखौ नोंथांमोना प्राय सानना लानो हानाय जाबाय। कारण एग्जाम खुंनायनि जि परिस्थिति बेबो गैया, एबनर्मेल कन्डिशन, दा कर'नानि कन्डिशन, लोगोसे माखासे स्टेटआ एग्जामखौ कैंसेल खालामबाय। नोंथांमोना नाय माखासे स्टेटआ कैंसेल खालामबा जोंनि आसाम मानो खुंनाय बिदि साननो हागौ। बेनि कारना ओरैबायदि फरायसाफोर, बेनि कारना जाहैबाय ओरैबायदि, हमना ला जोंनि फरायसाया दिल्लीयाव फरायनो थांनांगौ, मुम्बाइआव फरायनो थांनांगौ, बेयाव फरायनो थांबा एडमिशननि बाथ्रा फैगोन। अबयसे एडमिशननि क्राइटेरिया माबायदि जागोन बेयो दाबो फाइनाल जायाखै। जे एग्जाम लिरालासिनो इन्टारनेल मार्कजोंनो पास खालामनानै होयोबा माबायदि एडमिशन सिस्टेमा जागोन बेफोर जेबो फाइनालानो जायाखै। जोबोर आलाय सिलाय, जोबोर आलिमिलि, माने जेबो बुंनोनो हाया जादों। माबा मोनसे बुंबा माबा मोनसे चेन्ज जायो, माबा मोनसे बुंनो थांबा माबा मोनसे प्रब्लेम जायो, बेबायदि गोबां जेंना सृष्टि जादों। नाथाय बै जायगाफोराव जुदि एडमिशन लानो थांबा मा जागोन, बै जायगानि फरायसाफोरा जिहेतु बिसोरनिया इन्टारनेल एसेसमेन्टजोंनो बारग'जोब्बाय स्टेटआ, आरो बिसोरनि मार्कआ निश्चय गोबाङानो जागोन। अब्ला जोंनि फरायसाफोरा जुदि रियेल एग्जाम लिरनानै थाङोबा निश्चय मार्कआ एसेबाबो खम जागोन। बेबायदि बिथिङाव जुदि नायोबा मा जानो हागौ, माखासे प्रब्लेम सृष्टि जानो हागौ। आरो बेल' नङा, आं बुंनाय बाथ्रायाल' नंजोबगौ बे नङा। जिहेतु जों मोनसे हादरनि सिङावनो थायो, जे मोननैसो जायगायाव मेक्सिमाम जायगायाव हमना ला 50, 60, 70% जायगायाव एग्जामा कैंसेल थांनानै बबेबा दखरासेयाव जुदि एग्जामखौ खुङोबा बेथ' गोबां बिथिंथिं नायबा मा बेयो गोरोन्थि। स' बेबायदि जाथावा। जोंनि चिफ मिनिस्टार सारा दिनै बाध्य जागोन एग्जामखौ कैंसेल खालामनो। आरो जिबायदि धरना होबाय दङ बे धरनाखौ नायनानै बे एग्जामा कैंसेल जाथावनाखौनो आं सानो। स' फरायसाफोरा खुसिजों बारल'नोबो हागौ, मिथिनानै माने बारल'नो हागौ खुसिजों जे एग्जामा कैंसेल जाबाय, टेनसन गैला, फरायनांला, ओरैनो पास जासिगोन। ओरैनो पास जाया। नोंथांमोनहा मोनसे वार्निं होयो, नोंथांमोना जुदि बै माखासे एग्जामखौ टेस्ट एग्जाम, प्रि टेस्ट बायदिसिना इउनिट टेस्टफोरखौ जुदि मोजां लिरलाङाखैमोनबा नोंथांमोना फेल जानायनि चान्स दं दाबो। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिबाय, आरो बे भिडिअखौ जेसेबां हायो स्प्रेड खालामनानै हो। एग्जामा जुदि कैंसेल जानाय थाङो, माने 99.9999% चान्स दं कैंसेल जानायनि। आरो थांबाबो नोंथांमोना साननाङा जे पास जाजोबगोन, फेल जानायनि अपसना अब्लाबो थागोन। मानो होनोबा कुनु पध्य जानाया गासैबो फरायसाफोरखौ पास खालामना होनो
हानाय नेम कुनु नेम ओरैबायदि जानाय नङा जायजों माने जेबो स्कुलाव एटेन्ड थायो फरायसायाबो जे मा खालामनो हायो पास जानो हायो स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो माबा मोनसे बुजिबाय स' जुदि बे भिडिअखौ नायनो माबा मोनसे जुदि बुजिबाय प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो लोगोसे अल बेल आइकनखौ थुनो दाबाव स' थेंक इउ बाय